जोबोर मोजाङानो जादों डिरेक्टर स्क्रिप्ट गासिबो फंबाय जोंनि माइकेल मुसाहारिनि बिथांजों आङो ड्रामायाव फार्स्ट टाइम ओमफ्राय मिउजिकआ सिगां बानायदोंमोन खिन्थु ओंखाराखै ओमफ्राय नै दा सेकेन्ड टाइम आरो आं फंबाय माइकेलनियाव जोङो दिनैजों सानब्रै जाबाय बेखौ बानायनाया नोंजों लोगोसे सोर सोर मा मा पार्टआवहाय रल खालामदों आंजोंहाय नैबे आदा दङ रनजित उजिर बे आंनि फिसाय जादों ओमफ्राय नै बिसोरो साइडआव दङ आरो एक्टरा जाहैबाय मार्बल मा होनदोंमोन नाम मोजां मिथिसारनो ओमफ्राय सासे फंबाय गोदान दङ माने वेस्ट बेंगलनि मा होनदोंमोन गौरब खारजिनो ओमफ्राय एक्ट्रिस दङ बेबो गोदान एबारसो फार्स्ट ड्रामायाव खालामदों अनामिका बर'नो गोदान नालाय बारा मिथिया आङो एक्ट्रिसआ आंनि बिनानाव जादों औ मा मुं बे एलबामनि मुङा एलबामनि मुङा जाहैबाय खान्थाल जाबा आथा नाङो बैसागु लोब्बा लानानै बानायनाय जादों नामा औ बेयो माने बैसागुखौनो एकदम लोब्बा लानानै बिबाजै बिबोनां एदावलायनाय आरोखि माब्ला हगारनाय जागोन बे बैसागुनि फार्स्ट उइकआवनो हगारनाय जागोन नोंथांमोनखौ अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय आरोखि आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जोङो दिनैजों सानब्रै सानथाम जाबाय मथा-मथि सानब्रैनि प्रग्राम नैबे रयेल बड' प्रडाक्सन हाउसनि जे दैदेननायाव माइकेल सारनि डिरेक्सन बावहाय जोङो ड्रामाजों लोगोसे मिउजिक बैसागुनि बेखौ जोङो दा बानायगासिनो दङ दिनै जोबनायनि लामायाव दङ दा बे हिसाबै आंजों दङ नै जोंजों हेफाजाब होफानाय आरो आंनि हिन्जाव जानाया जाबाय सिम्पोल ब्रह्म आरो माखासेखौ आङो गोदान दिनैसो लोगो मोनजेननाय नंखायनो आं बारा सिनायाखै दा आंखौ माइकेल सारा लेंहरनायखाय आं बेखिनिखौ हाबाखौ आं बाहाय आगान सुरफैनाय जादों आरो बे फिल्मनि थाखाय आङो जोबथाथ' दिनै जोबोब्ला बे फिल्मा बे सर्ट मुभिया जोबनो हागौ दिनै बैसागु लोब्बा लानानै बानायनाय जादों औ बैसागु लोब्बा लानानै बे ड्रामा आरो मिउजिकखौ लानाय जादों आरो रायजो राजाखौ अनसायनो थाखाय मा खालामो दा बेखिनिखौनो बुंनानै आङो जोंनि बे साफ्रोमबो जोंखौ अनसायग्रा रायजो राजाखौ जाहाथे आरो जोंनि नैबे गोदान प्रडाक्सनखौ बयबो अनसायो होननानै आङो नोंथांमोननि हेफाजाबजों रायजो राजाखौ खावलायनो सानो दे बयबो अनसायगोन होननानै नोंथांनि बेहाय रल खालामनाया माबायदि बावहाय आंनि रल खालामनाया आङो सासे न'खरनि बिदा गारजेन आङो टाउनाव थायो जोङो बिसि फिसाय टाउननिफ्राय जोङो बे गामियाव बैसागु जानो होननानै फैनाय जाहैदों आरो थिग बेखिनियानो जोङो बाहाय ड्रामा मोनसे इन्टारटेनमेन्ट लानाय जादों मा मेसेज बेरखांगोन होनना आसा खालामो आङो बावहाय जोबोद मोजां बेरखांगोन बावहाय जोंनि बर' कालसारनि जे बैसागु मोसानायाव माखासे मा लोब्बा लानानै जोङो ड्रामाखौ लाफानाय जादों बेखौ जोङो मोजां जागोन होननानै सानदों आरो रायजो राजाया निस्सय अनसायगोन माने अनेक गोदान माने जिनिस सोलोंनो मोनदों फैना आं मालाबाबो आसाम फैफेराखैमोन आरो फार्स्ट टाइम माइकेल दा आंखौ लिंहरबाय थ' भेरि थेंकफुल आं माने अनेक मोजां मोनदों बहाय फैनानै आरो बे शुट लानानै ओमफ्राय जोंनि बेजों आरोखि इदि शुटना सलिया खालि आंबान बानायो बड'आव ओमफ्राय बेजों फैनानै माने अनेक मोजां मोनदों आरोखि बे माहलाव थानानै शुट लानो बेखौलाय आं माने माजे माजे नायोमोन आरो सासे आदा दङ नैबे खदाल ब्रह्म ना आं बेखौ सिनायो नाथाय बे माबा लकेल दावदैनिफ्राय नायदों आं बेखौ ओमफ्राय माइकेल सारखौबो सिगांनो खोथा जायोमोन माइकेल सारजों आरो सानैल' आं वेस्ट बेंगलनि दा स्क्रिप्टमा इदि आरोखि माइकेल सारा माने इदि लिखादों स्क्रिप्टमाखौ जे आं वेस्ट बेंगलनि फैयो आरोखि ओमफ्राय जेलेस टाइपनि दङ आं बेखौ जेलेस फिल खालामहैयो आं ओमफ्राय एक्ट्रेस ना ददेरे आरो आंनि नामा बुंलाय गौरब ना बे भिडिअ'आव सेम दा आंनि ओमफ्राय बे ददेरेनि माने एमन माने स्क्रिप्ट दङ जे वेस्ट बेंगल टु आसाम आरोखि सानैनि बे से इदि लाभ स्ट'रि बायदि दं नाथाय इदि नङा आरोखि स्क्रिप्टना बेन जोंनि बे वेस्ट बेंगल आरो जोंनि बे माने आसाम थ' बयखौबो आं माने हबे खालामो जे बे भिडिअ'खौ सापर्ट खालामब्ला आरो शियर नोंसोर माने बे भिडिअ एकदम खातारनाक जाखानाय स्क्रिप्टआबो आउटस्टेन्डिं एन्ड सापर्ट नोंथांमोननि वेस्ट बेंगलाव बैसागुखौ माबायदि पालन खालामो बैसागुआ एक्सुवेलि जों जे एरियायाव थायो बेवहाय अनेक खम जायो इदि थ' बैसागुआ बे बार'बिसा खरदांगा साइड बे जोंनि आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टनि बे एरियायाव गोलैयो बैसागु थ' आं मालाबाबो माने आरोखि एटेन्ड खालामाखै आरोखि बैसागुखौ एबार आं फैनाय एबार खुलुमबाय आंनि मुङा अनामिका बर' आं बङाइगाव डिस्ट्रिक्टनि नैबे भिडिअ'आव मा रल खालामदों एक्ट्रेस
रल खालामनो मोननानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों आं एबार फार्स्ट टाइम ड्रामायाव सिगाङावनो ओरैनो एलबाम गाबाय ओमफ्राय ड्रामा खालामफेराखै आरो बेयो गिबि खेब फार्स्ट टाइम बे मा आसा खालामदों? आं आसा खालामो कि भिडिअआ मोजाङानो जायो बयबो नायो सापर्ट खालामो खुलुमबाय रायजो राजाफोरखौ जोंनि बे प्रडाक्सनखौ जाहाथे बयबो एसे नाजावना लायो बेखौनो बुंनो सानो आरोखि सोर सोर रल खालामदों? रलाथ' गोबां मानसियानो दं आं नामखौ बुंजोबनो हानाय नङा जेनेबा मेनलि हिर'आथ' जाबाय मार्बल ओमफ्राय जोंना बेंगलनिफ्राय फैनाय गौरब कारजि बिसोरनो दंजोबो आरो माखासेयाथ' सिम्पोल मेदामाव दं आंनि मुङा बर' बे सल'खौ मेदाम सुलेखा आरो आंजों रोजाबनाय जादों आरो ओइ बाजै बैसागु बोथोरा सफैब्ला रंजानाय बोथोरा सफैब्ला गोसोआ आंनि रंजाखाङो बाजै गोसोआ आंनि बोदोर जायो बिसिम जासिगोन दे ओइ बाजै बैसागु बोथोरा सफैब्ला रंजानाय बोथोरा सफैब्ला गोसोआ आंनि रंजाखाङो बाजै गोसोआ आंनि बोदोर जायो बिसिम जासिगोन दे गासिबो सिख्लाफोरा आंखौ लोगो मोनब्ला कादा बोराय मावजि बोराय होननानै जंखायबायो बाजै आंखौ एदावबायो गासिबो सिख्लाफोरा ओइ बाजै आंखौ लोगो मोनब्ला कादा बोराय मावजि बोराय होननानै जंखायबायो बाजै आंखौ एदावबायो बैसागुनि मा हामलायथि बावहरगोन? बैसागु आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि बे ओंखारनो गोनां सल' आरो बे सर्ट भिडिअखौ जाहाथे नायनानै एसे साबसक्राइब खालामो लाइक खालामो बैसागुआव जाहाथे बे सल'खौ दामै दुमै एसे रंजायो रायजोफोरखौ बेखौनो खावलायो